रायजोफोर फिथांखि ब्लग चेनेलावहाय आरोबाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन जों नुनो मोनदों बोहैथि दाननिनो थांनाय फ्राइडे मोनाबिलि समावहाय मोननै पार्टिनि गेजेरावहाय दाङाबाजि बुख्रुबलायनायखौहाय जों नुनो मोनदों। नाथाय बे जाथाया माब्रै जाखो, बेसेबां लाजिथावना, जोंनि बर' हारिफ्रा गावजों गाव कन्ट्रल खालामलायनो हायैनि थाखायनो जानो हागौ बै जाथाया जानानै थांबाय। मानो बेफोरबायदि जाखो बर' हारिनि गेजेरावहाय? बेखौ नायोब्ला फैबाय थानाय जि इलेक्सन, बे इलेक्सनावहाय जानो हागौ बर' हारिया गावजों गावनो बुथारलायगोन। दिनै जोङो बै भिडिअखौ नायोब्ला बेराफारसेथिं इउपिपिएलनि एमसिएलए राकेश ब्रह्म बिथाङा बुंबाय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रानो बिपिएफ पार्टियानो फैनानै गाग्लोबफैदों। आरो ओरैथिं फारसेथिं नायोब्ला बिपिएफनि सानसुमै खुंगुर बिथाङा बुंबाय इउपिपिएल पार्टियानो फैनानै गाग्लोबफैग्रोदों। आरो फारसेथिं जों नायोब्ला बिपिएफनि जाय पार्टि बिथांमोना इउपिपिएलनि पार्टिनि मानसिफोरखौहाय बांसिन जोखोम खालामदों। अब्ला जों बबे मोनसेखौहाय थार आरो बबे मोनसेया नंखाय माब्रै बिजिरनानै जों साननो हानो? दिनै बिथांमोना रायजो राजाखौहाय गुंग्रा बानायनायखौहायसो जों नुनो मोनदों। रायजोफोर बर' हारिनि रायजो राजाफोरखौहाय बिसोरो आन्दायहोदों। सोरनि बाथ्राया नंगौ आरो सोरनि बाथ्राया नङा, मोननैबो पार्टिया सोंखारिज्लायनायखौहाय जों नुनो मोनदों। बेफोरबायदि माब्रै बर' हारिनि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बिथांमोना गाज्रि आखल आखु दिन्थिनानैहाय हारिखौहाय लाजि फोनांखो? आउट अफ कन्ट्रल जानायनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया जादों जानो हागौ रायजो। मानोना थांनाय जि सरखार, बारग' सरखार, बिपिएफनि दैदेनगिरिफोर, बिथांमोननि साननाय हनाया जेब्लायबो गाज्रि। बिसोरो बर' हारिनि गेजेरावहाय माब्लाबाबो सान्थिखौ हास्थाया। आंनि नोजोरावहाय बिसिनि हास्थायनाया असान्थिखौल'सो हास्थायो। जों बर' रायजो राजा बयबो मिथिगौ थांनाय 17 बोसोरावहाय बर' हारिनि रायजो राजाफ्रा मा अबस्थायाव दङमोन आरो नैबे 2020 मायथाइनिफ्राय लानानै जे 23 मायथाइसिम बेयावहाय बर' हारिनि अबस्थाया मा अबस्थायाव दङ? बर' हारिनि रायजो राजाफ्रा हास्थायदोंमोन 2020 मायथाइयावहाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट जासिगोन होननानैहाय, नाथाय मावफुंनो हायाखै। आरो लोगोसे एनडिएफबिनि फाउन्डार डिआर नाब्ला सार रन्जन दैमारि सारखौबो उदां अख्राङावहाय फैसिगोन होननानैहाय हास्थायदोंमोन, नाथाय बेखौबो मावनो हायाखै। मानो हायाखै रायजोफोर? बिनि दायनिगिरिया सोर? बिनि दायनिगिरियानो जाहैबाय रायजो राजा पाब्लिकनि थाखायनो रन्जन दैमारि साराबो उदां अख्राङाव फैनो हायाखै आरो बर' हारिनि सेपारेट स्टेटआबो जानानै फैयाखै। मानो होनोब्ला जोङो सरखारखौहाय मोनसे सरखारल' दानो हायाखै। जथाय सरखार दानायनि थाखायनो बे जाथाया जादों। आरो फैबाय थानाय इलेक्सनावबो जानो हागौ बे एखे लामाखौनो हास्थायदों। बर' हारिनि रायजो राजाफ्रा, माखासे अपोजिशन पार्टिनि मानसिफ्रा थांनाय 17 बोसोरावहाय बिपिएफ सोलिबाय थानाय सरखारावहाय सान्थिमोन होननानै माब्रै फोरमायनानै होनो हाखो? माब्रै बुंखो? 17 बोसोरनि गेजेरावहाय आंनो सेंग्रा बैसो, देरफुनाय जोहोलाव बैसो, बै समखौहाय माबायदि नंगौमोन माबायदि नङामोन देख देख मेगनजों नुबोदों।
अब्ला नोंसोर बायदि मानसियाबो बै समखौहाय नुबोदों जानांगौ, नाथाय नुबोसेयावबो नोंथांमोना थगायनो नाजादों। गाव गावनि उदैखौ फिसिनो थाखाय हारिनि जौगाथायखौ सानालासिनो गावनि हास्थायनायखौ जाफुंहोनो थाखायसो नोंथांमोना रायजो राजाफोरखौहाय हाद्रि सारफावनानैहाय थगायनो नाजादों। जोङो नुदों खाम्फा बरगयारिमोन बायदि, देरहासार बसुमतारीमोन बायदि, रबिराम नार्जारीमोन बायदि मानसिया बेसेबां बर' रायजो राजाखौ थगायदों, जेराव दिनैसिमबो लामा दालां स्कुल कलेजफ्रा जाफुंनानै थाङाखै। हानि मोनथायखौहाय दाफुंनानै होबोआखै। अब्ला नोंथांमोना माब्रै BPF सरखारानो मोजां होननानै सानदों? बै समावहाय बर' हारिया सानसेबो सान्थि गैयामोन रायजोफोर। दिनैबो गावथारनाय, गाबोनबो गावथारनाय, दिनैबो पुलिस फैदों, गाबोनबो आर्मि हाबदों। मोनफ्रोमबो बर' रायजोनि गामियावहाय बेफोरबायदिया जागासिनो थादोंमोन। सोरबा आर्मिजों लोगो जानानैहाय सोरखौबा होसोनाय, सोरखौबा नंखाय दायावनो गावथारनाय, बै जाथाया जानानै थांबाय। नाथाय बे जाथाया आरोबाव दाफैबावथोंसै होननानैहाय आं सानो। जुदि BPF सरकारा आरोबाव खुंथाय गोहोआव थाबावोब्ला जानो हागौ बै एखे अबस्थायानो फैबावगोन। बै समावहाय सोरबा गावथारजायोब्लाबो बिनि थाखाय न्याय गैया। रावबो खुगा सिनो हायामोन न्याय मोननांगौनि थाखाय। नाथाय दानि समावहाय UPPL सरकार सालायनायावहाय रायजो राजा बिथांमोना खुद्रि सारनायखौहाय जों नुनो मोनदों। न्याय बिनाय, अनसुंथाइ बिनाय, बेखौहाय जों बारानिफ्राय बारा नुदों। अब्लाबो रावबो जेबो बुङाखै, रावबो धुमखि होआखै, सिगियाखै, बिनाय मानि मोनदों, सहाय खालामदों हाजासेखौहाय, जेसेबां हायो इसिबां। थेवबो रायजो राजाया गोजोननाय गैया। रायजो राजा बिथांमोना प्रमद बर' सारखौहाय मानो मोजां मोनाखै? रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनायनि थाखाय, सेपारेट स्टेट लाबोनानै होफैनो हायैनि थाखाय। नाथाय नोंथांमोना सानदों नामा BPF गभर्नमेन्टआ फैयोब्ला हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारिखौ उदां खालामनानै होगोन, सेपारेट स्टेट लाबोगोन? जाय सरकारा 17 बोसोर सालायनानैहाय पाब्लिकनि सिगाङावनो स्टेजआव गसंनानैहाय 110 खोन्दो बड'लेण्ड जाया होननानैहाय बुंदों, बैबायदि सरकारा माब्लाबा बर' हारिनि बबेबा मोनसे जाथिनि थाखाय सान्थि गोजोनखौ लाबोनो हागोन नामा रायजो? बिथांनि 17 बोसोर ओरैनो टाइम बारग'होनायनि थाखायनो बर' हारिनि गांनाय उखैनाय सान्थि गोजोना गैया जादों। आरो बर' हारिनि जि स्पर्ट्सआव जौगानांगौमोन, फिल्म इन्डास्ट्रियाव जौगानांगौमोन, लामा सामाया मोजां जाजोबनांगौमोन, स्कुल कलेजा दाफुंजानांगौमोन, बेफोरो मोनसेबो दाफुंजायाखै। बै समावनो हानि मोनथायाबो होजानांगौमोन। 17 बोसोरा मामुलि नङा रायजोफोर। अब्ला नोंथांमोना जुदि बेखौबो बुजिनो रोङाखैब्ला, अब्ला गाव गावनि रुवाजोंहाय गाव गावनि आथिङावनो दाननानै लानाय सासे व्यक्ति जाम्बा आदुवा बायदि जागोन। गोबां मानसियानो दिनैहाय अपोजिशन पार्टिजोंहाय सिथाबनानै दङ। गोरों गोरा मानसिफ्राबो अपोजिशन पार्टिजों सिथाबनानै दङ। नाथाय मानि थाखाय? रांनि थाखाय, गाव गावनि उदैखौ सुफुंनो नाजानायनि थाखाय, गाद्दिनि थाखाय रायजोफोर, आरो गुबुन जेबो नङा। बिथांमोननि हास्थायनाया हारिनि जौगानायनि थाखाय नङा। हारिनि जौगानायनि थाखाय जुदि बारग' सरकारा सानदोंमोनब्ला बै समावहाय मानो मावफुङाखै? मानो स्कुल कलेजा गोदोसोनानै थाया? मानो
इन्डास्ट्रिफोर गायसनजायाखै, मानो स्पर्ट्सआवहाय दावगायाखै, मानो फिल्म इन्डास्ट्रियावहाय जौगानो हायाखै बर' हारिया। दिनै जुदि बिपिएफ सरकारा 17 बोसोरावहाय बैसोर बायदि मानसियाखौहाय बैफोरबायदि खामानिखौ मावफुंनानै होयोमोनब्ला 2020 मायथाइयावबो बिपिएफ सरकारा बायनाय नङामोन रायजोफोर। नाथाय दानि सरकारखौहाय जि गाज्रि मोनदों, बिथांमोननि गाज्रि मोननाया गाव गावनि गाद्दि गोमाजानायनि थाखायसो। गाद्दि गोमानायनि थाखायनो पबित्र गिर्जायावहाय थांनानैहाय आशीर्बाद बिहैदों। बिथांमोना गिर्जा न' थांनानैहाय पलिटिकेल केरियारखौहाय हास्थायहैनायखौ जों नुनो मोनदों रायजोफोर। दिनै गोबां मानसिया एनडिएफबि खौ लानानै ससियेल मिडियायावहाय फोसावदों, एक्स एनडिएफबि फोरखौ लानानै। नाथाय दिनै आं बेखौबो बुंनो सानदों, एक्स एनडिएफबि फ्राबो गावजों गाव खौसे गैया रायजोफोर। खौसे गैयैनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया जानानै फैदों। दिनै बिथांमोननि फाउन्डार रन्जन दैमारि सारा जेलाव दङ, नाथाय बिनि शिशुफ्रा गावजों गाव मिलायनो रोङा। गावनि उदैखौ हास्थायनायनि थाखायसो दिनै बिथांमोना बेफोरबायदि जादों। सोरबाया जौ फाग्ला, गावनिल' हास्थायग्रा, बैसोर बायदि मानसियाखौ ससियेल मिडियायाव फेस दिन्थिनानैहाय हारिनि थाखाय सरकारनि बिरुदि बाथ्रा बुंनानैहाय लाजि फोनांनायखौ जों नुदों। दानि सरकारा जोङो बुंनो थाङोब्ला 17 बोसोर सरकार दानायनिफ्राय 2 खावसे बोसोर सरकार दानाया साबसिन रायजोफोर। जोङो गोसो बायदि जाय जेरै हागौ एरै गावबा गाव बिजनेस मावनानै मावनानै दांनानै जानो समाय मोनदों। इन्डिया गभर्नमेन्टनि मिलिटारि आर्मिफोरजोंहाय होसोजानो गोनां जायाखै। सान्थि गोजोनै जा दङ बेखौनो मावनानै दांनानै जानो थाखाय खाबु मोनदों। नाथाय बै समावथ' जों मोनाखै। बै समावथ' फरायनो सोलोंनो थाखाय इसिबां खाबुबो मोनाखै। दिनैनि समावहाय जों बेफोरबायदि खाबुखौ मोनदों। अब्लाबो जायफ्रा गोरों गोरा, बिथांमोना गाव गावनि गाद्दिखौ हास्थायनानै जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौहाय थगायनो नाजागासिनो दं। स' रायजोफोर, जोङो बबेया सैथो बबेया नंखाय बेखौहाय नों आरो आंहासो सायख'नांगौ। अब्ला रायजोफोर, आङो बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय। गोबांथार नोंथांमोननि थाखाय गेरेन्थि बाथ्राफोर बुंबाय जानो हागौ। अन्नानै आंखौ निमाहा हो, सोरनिबा थाखाय गेरेन्थि जाबायब्ला। आरो जायफ्रा भिडिअखौहाय जोबजासे नायबाय, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर हरनानै आं बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों। जै बर' हारि।